बे समाव बिटिआरनि राजखान्थि फोथाराव मोनसे गोनांथार खौरांखौ मिथिहोनो लादों। दिनैनि समाव बिटिआर खुंथाय गोआव थानाय इउपिपिएल दोलोनि थाखाय गोख्रोंसिन जानाय खौरां। नंगौ, बनसुनि गुबुन सासे गोख्रों दैदेनगिरि एबा बारग' बुंथिगिरि रंगुल बर'आ दिनै हरखाब इउपिपिएल दोलोआव हाबफैबाय। फारसेथिं रंगुल बर'नि गुबुनाव जयेन जाहैनायजों बनसुआ आरोबाव जाबोदों लोरबां थासारियाव। दिनै क'क्राझाराव थानाय मिरु इउपिपिएलनि मावख'आव दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, मावफुं सोद्रोमा डक्टर निरुत स्वर्गियारि, दोलोनि नेहाथारि फैलाजे बरगयारिनि नुजाथिनायाव बनसुनि बारग' बुंथिगिरि रंगुल बर'आ इउपिपिएलआव हाबो। मख'नो गोनांदि दिनैनि सानाव बिपिएफ दोलोखौ नागारनानै माखासे दैदेनगिरि आरो मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबनायखौ नुनो मोननाय समावनो बनसुनि गुबुन सासे गोख्रों दैदेनगिरि रंगुल बर'आ इउपिपिएलआव जयेन जाफैदों। फारसेथिं प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआ बे समाव आरोबाव गोख्रोंसिन थासारियाव फैनायखौ नुनो मोनदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।